हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों दिनै थास' बिथुरिजों नाफाम संनो नागिरदों संनानै जागोन बेनिफ्राय मा संबावगोन नायलांदो लोगोफोर कमेन्ट खालामदो गोथाव जायोना जाया संनायफोरा बारा रोंस्लाबा आं रोङा दे फार्स्ट टाइम नाफामजों थास' बिथुरि ओंख्रि संसिगोन आङो माबायदि जायो नायलां मोनदों ना मोनाखै बाथिसे मोनबायानो दंफां बारि बारिनो केमेरा लाग्रायाबो बेसे थाबाव दे एसे खैजिमाखौ मैया मालाय हानदो इसोरो दे खाबाय था फैद' साहा लोंनोसै जों लोगोफोर सानफुनि बेसेबां गरम दिनै मेथाइबो गैया नै साहा गोजा बेखौनो लोंनोसै माइबा नांदों आं बिदिबा नायलांदो लोगोफोर जोबजासिम लोगोफोर बयबो लाइक खालामना होबानो जाबाय लाइकखौनो होआ आरो भिउ फैयाखै दे बारा जोंनिया दासान्दि नायनो बानाङाहाय लोगोफोर नायनो प्लास्टिक गानबालाय जां प्लास्टिक गानालासिनो माबाना फैबाय जानजार मावथिखा मानजानो गिदो आङो मानाहाय आंखो मानो दानो मानदों खेबसे सुखांबायानो आङो आंखौ थुलुहि नुलायगोनहाय उननिथिं रायगोन बिदिसो सुयो आङो लोगोफोर मानजानो गिना सुखांबायहाय खेबसे जाबाय दाउब' बायदि बेसेबा गोजौदों इ थास'नि दैखौबो गारा दे हायो जि सुनाबो गारबावा दे आंसो गारनो मोनबाय थायो खेमसेबा खेमनैल' मोनगोन दे ओहो खनसेबा खननै नङा दे इयो गेरेन्टि बाथ्राया नोंथारगौ जि सुखांनाय दैया आङो एफाजिनो माबाखायो नालाय आथिं सुयो आङो लास जि सुयो बे रोंनाय खामानि नङा जाम्बि बेयो अलसियानिसो खामानि बिदिखौ अलसियानिसो हाबा बुङो बिदियानो आं आफानि हिनजाव सौखिन आफानि देनाय फानाया गोलैलायबाय सामब्रामखौ हो एसे नायनानै माबाया होगोन नालाय नाफाम मोनामखां नङाबा संनोसै जों दायो लोगोफोर बसलायासै ना मिथिया दे आं फार्स्ट टाइम संदों नै टेक्रा लोगोफोर टेक्रा गोरान दै होसिगोन नामा ओइथ' होनाङा हो मस्ला होबायानो दा कमप्लेट थास'आ बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय दा नाफामखौ होबाय ओमफ्राय नाफाम होनानै दै होबावनोसै दै होबावनोसै माने होबायानो एसेल'द्रासो होदों मोदोमदौ ओइ हामा दासो रोसिखौथ' गोथावथार मोनो आं फुदुंनायखौसो जानो हायो ना गोरानजों
ในलोगोफोर जोंहा थास' ओंख्रिया मोनसान आलुजों दाउ बेदर भाजा जानोसै थास' बिथुरिजों नाफाम बैसागो मोनफैबाथाय थास' बिथुरि मोनजायानो ओंखायनो बैसागोनि साननै सिगां जाखानोसै जों लोगोफोर दिनै नाफामजों गोबावबो जाबायमोन थास' बिथुरि जायैया एख'खौनो नुखाया हालदै होबाबो एख'खौनो नुखाया होनदों खायमा गोसोमसो जाबावो दाउजों आलु संनोसै बेनिफ्राय नै बिथिंजाय थास'आ मोनबाय जोंनानो बिराद गोथाव मोदोमदों नाफाम नालाय सोर सोर जानो मोजां मोनो लोगोफोर नाफाम कमेन्ट खालामबानो जाबायना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नावलायนี่เลยमोनथिबाय मोदोमदों बिदिनो रोसि जानोसै लुगैलायलांबाय आं मालाबा जागोन दाउखौलाय नै जानोसै जों लोगोफोर दाउ बेदर आलु मा नाममोन नाफामजों थास' बिथुरि एखेबो नै एखे जानोसै गोथाव गोथाव नाफामजों थास' बिथुरि दाउजों आलु जायगाखौ गोथाव जादों गोथाव जादों थास' बिथुरिया नाथाय आङो नाफाम होबाथाय जानो बोरैबा मोनो बेसेबां जाबाय गोथाव जादों मार गोथाव जादों नों नाफाम जानो मोजां मोनथारो आरो आं संनायखौ गोथाव मोनजोबबालाय नोङो गोथाव जादोंलाय बेसेबा गोथाव मोनोलाय आं संनायखौ नोंनि संनाय नम्बर गोथाव मोनसे जागोन थाब आं मोनजाया माने बिदिथ' खम नहाय लायदों र' संना जाबाय थाखाय आंलाय लोगोफोर जोंफोरा बैसागुनि दख'नाखौनो मोनगानाखै दे मोनाब जानानै देग्लाय मोनखाया पाक्का आंथ' बायनोबो गोसोसो आंबो लुबैयाखै गोसो लुबैथाराखै सोर सोर बायखो लोगोफोरा अननानै खोन्थाहरदो फैसायानो गैया जोंहा सानैनाबो मोननाय नंला जोङो भिडिअखौ बानाय जों खस्थ' जि खस्थ'नि गेजेरजोंसो भिडिअ लाबोयो जों लोगोफोर बुंनो नाङा खस्थ'बा भिडिअ लाबोनाङा होननाङा दे लोगोफोर जों बिराद लुगैयो भिडिअ बानायनो इउटुबार जानो लिया जोंना ओरैनो न'आव थानाय जानाय सिम्पोलसोहाय बेलेगफोरनि बायदि गिदिर गिदिरनो बेरायनो न'आवनो जि हायो देनांफोर मोनदों जोंना देनांदेरबाथाय निदा बुख्रा इउटुबार जाना दंखायो आं संख्रि गोसोम जानानै थास' बिथुरिया नांगौ लोगोफोर ओंखाम जाखांबाय जोङो हयबो जाबाय ओंखाम जाखांनानै नै दा दसे जिरायनानै थानोसै लामायाव ओंखाम जाखांनायनि रेस्ट लानोसै बोथोराबो गरम माबायदि मोनखो जोंहानि दिनैनि ओंख्रियालाय बिराद गोथाव जादोंमोन लोगोफोर गासिबो गोथाव जादों दिनै थास' बिथुरियाबो दा जादों ओमफ्राय दाउआबो गोथाव जादों गय जाना लानानै बारा रायलायनो हाया जादों लोगोफोर बुंजोबबाय नोंलाय मायबाथ' नांगौ आं गैला गोसोआव गैला आंहा गयाथ' हाय जाखादों आङो जोबखायनो फार्स्ट जादोंला बेसेबां बुंना दं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच आरो 10K भिउ खालामनो हाथार साबस्क्राइबारखौबो 10K खालामनानै होदों थाबैनो जोंनि चेनेलखौ माने अन्थारायदों जों जिहेतु एसे खस्थ' भिडिअ लाबोयो नालाय
आरो मोनसे बाथ्रा नायनो बायो आरो खायसे खायसेफोरा मोखां जानला मोनला ब्लग लाबोयो नालाय जोंबो काटांलायनोसै नामा न'आव थानानै ओरैनो बेलेगावबो थांनो मोना Thank you so much. बिदिब्ला भिडिअखौ दिनै दोननोसै दे लोगोफोर बेखिनियावनो